खुलुमबाय लोगोफोर आंनि मरमि बसुमतारी बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै जोंहा नै नारजिजों अमा बिबु संदो नारजिखौ मोजाङैनो सोमना दोनबाय बिनि उनावहा मोजां सुस्रानानै संगोन दसे गोबाव सोमना दोननांगोन इथिं अमा बिबुखौ रुना लाबाय मोजाङैनो रुना लाबाय 15 मिनिटसो रुनायानो जाबाय मोनखाबायसो दा बेखौ एवनो थाखाय नै मस्लाफोरा बेयावहाय एक्सट्राहै थाव होआसै अमा मेजेमनिफ्रायनो एसे थाव बख'ना लाबाय जां मेजेम दंखायो एक्सट्रा थाव होनो दरकार गैया सामब्राम गोजाखौ एवग्रोनोसै अमा बिबु लायनो थांदोंमोन अमा बिबुखौनो बारा मोनासै मेजेमबो हरफादो जोंहा बेवहाय माबा सामब्राम गुफुरजों हाइजेंजों फानलुजों देना लाबायमोन बेयाव संख्रि होखादो आङो देनायावहा मोजाङै बेनि गोथां मोनसे भाबा खारनायालासे एवना लानांगोन मोजाङै एवना लाबा थावा एसे खम जादोंमोन दा जागोन दा रुनाय बेदरखौ होबाय मोजाङै मिक्स खालामनानै बेवहाय हालदै फिसा सामुसजों आं सामुसनैल' होदो खारै मैगं नालाय एसां हालदैनि दरकार गैया बेनि उनावहा एसे माय अमा बिबु नालाय एसे मोनामगोन होननानै आं एसे मस्ला होबाय बायदो आरो जिरा गुन्दै मिट मस्ला आरो धनिया गुन्दै होदो नावहा जि दङमोन बेखौनो होदो बेखौ मोजाङै मिक्स खालामनानै दसे एवबानो थाव ओंखारगोन बिनिफ्रायनो मेल्ला थाव ओंखारगोन बिनिफ्रायनो मिक्स खालामना लानांगोन मोजाङै दसे आं बेखौ खोबना होनोसै दसे उनाव नायफैसिगोन बिथिंगालै नै नारजिखौ गोदौ होबाय थादो मोजाङै सुना लाबाय सोमबायबो दसे मोजाङै गोदौ होबाय नारजिखौ सेफ्लेयाखै बिदिनो गथाहैनो होदो सौदा खारैसो होदो न'नि खारै गैया फिसा सामसजों 2 सामस होदो बारा जाबा जानो हामा जानो हागौ होननानै नांगौबा उनाव होना लागोन नारजिखौ सेफ्लेनाबो जानो हायो जों गथाहैनो होदो गथाहैनो जाना मोजां मोनो बिथिं नै बेदरा मोनहैबायनो आरो नै थावा ओंखारसाबबाय जाब्राहैनो 5 मिनिटसो उनाव नायफैदो आङो इखौ गेसखौ एसे ल' खालामना गालांनाय बेनिफ्रायनो मेल्ला थाव ओंखारखायो दसे आरो खोमोरना दोनथ'बाय गेसखौ दायो आङो नारजि मैगङावहा बे एवना लानाय बेदरखौ लुना होनोसै एसे बे नारजिजोंबो दा फोमोननाय जागोन मोजाङैनो बेदरा रुनायबो जाबाय एवनायबो जाबाय आरो बेयावहाबो दा आरो फोमोननाय जागोन बेदरा एकदम मोजाङै मोनखायो नारजिखौ 15 मिनिटसोनि थाखाय आं बेखौ गोदौ होनोसै मोजाङै गोदौबाय 15 मिनिटनि उनावहा एसे मोजां गोदौबाय थादो दसे उनावहा दैया एसे रानबाथाय खांसिगोन आरो दैया रानजोब्बाय नै बेदराबो मोजाङै मोनबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर मोनबाय लोगोफोर अमा बिखाबो दङ मेजेमबो दं अमा बिबुबो दङ जानो एफा गोथाव जादों लोगोफोर नोंथांमोनाबो सम मोनबा मालाबा संनानै जा बाय बाय लोगोफोर